কিমান কোয়ালিটিও আছে কোয়ালিটি আপনার 100 পৰা আরম্ভ করে 500 1000 লৈকে আছে दाउ हांनाय मोनगोन फारौ हांनाय मोनगोन अमा हांनाय मोनगोन जोबोर गोदान बोसोरनि 1 तारिख 2026 नि मुङा आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांनो सिगांग्रो जासिनाय थाबाय नै दा आङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय निज्लागुरि पिकनिक स्पटखौ दसे ओरैनो न'निफ्राय फैनानै बेरायनो फैदों आरोखि दा नोंथांमोननो आं एसे बेनि बागै एक्सप्लर खालामनानै खिथागोन नोंथांमोनहा भिडिअखौ फुरायै नायलांबानो जाबाय आरोखि नै दा आं मेन लकेसनावनो दंखायो बहुत मोजां नोंथांमोनहा भिडिअखौ मा रोखोम जुदि इन्टारेस्ट मोन भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बहुत नै जायगाफ्रा मोजां जोंना जायगा मोजां नैबेफ्राव नै बहुत मोजां नैबे थाग्रा ओरैनो जिरायग्रा आरोखि बाव दं जाहैबाय नै हेपि निउ इयार दङ हेपि निउ इयार गोदान बोसोरनि आरोखि बहुत मोजां पिकनिक जानो फैयो आरोखि माबायदि फिलिंस सोरबाफोर नोंथांमोना जुदि बे लन्च खाथिफ्राव ओरैनो जुदि गाखोयैफोर गाखोनो मोनफेरिफोर दंबा बेनि फिलिंसखौ एसे नायफैनो हागोन आरोखि नोंथांमोना गाखोफैनानै एसे इन्टारेस्टिं लाफैनो हागोन सालायग्रानि मा बुंगोन सालायग्राया बरिया सोरबाफोर गाखोयोबा फैनो हागोन सासेयाव 50 थाखा लानाय जादों बहुत ल' नै बे साइडजों बेगावजों मानसिफोर दं आरोखि दिनैसो दस्रायाव गाखोफेराखै आंबो दिनैसो फार्स्ट टाइम ओरैजों दखान दङ बे साइडजों दखान हटेल दं नै दैजि हटेल नोंहा जाग्राफोर दंबा फैनो हागोन नै अमा बेदर हांलायनायखा बहुत मोजां मोजां मा बुंगोन दाउ हांनाय मोनगोन फारौ हांनाय मोनगोन अमा हांनाय मोनगोन केपासिटिया मोजाङानो अमाया 100 फारौआ 250 आच्छा अमाया बेसेबां अमाया 100 नैबे माबा मोनसेयाव खान्थेंगासेयाव 250 बिसोर लेग पिस मोनगोन 100 बिसोरो 100 ना दावबायथिं ओरैहायबो नै नोंथांमोनहा जुदि पिकनिक स्पट पिकनिक स्पटआव जुदि जाफैबा फैनो हागोन आरोखि बेथिंहायबो गोजानै गासिबो बेयावबो दं बावबो एखेसे माने दाउहां बे रेस्टुरेन्टआ नोंनि नामा ना आच्छा कास्टमारफोरखौ माबा बुंगोन नामा एसे बाव पिकनिक जाफैग्राफोरखौ बेयावथ' जेबो कमप्लेन गैया नङा कमप्लेनथ' नङा बेयाव पिकनिक जाफैग्राखौ नोंनाव हाबफैनो थाखाय
मोजां केपासिटियाथ' बहुत मोजां होनाय दङ ना ओमफ्राय नै मा दं बार्गार मोनो औ चाउमिन मोनो फ्राइड राइस मोनो चिकेन पक'रा चिकेन ललिपप बहुत बुस्थु दङ औ गथ'फोर गेलेग्रा दं नै बहुत मोजां भाई किमान करे हा गाखोलां दै ट्रेन दङ ट्रेन दामथ' किमान करे 50 नों गाखोफादों आपने जाओ मामा खाने जा रहा हूँ मजा मामा दङ खेराबो दं नै ভাই সব 100 সব 100 নহয় দাদা এই যে 100 টাকা এইবিলাক বেলেগ দাম হ'ব এই কিমান কাপটা 100 কিমান কোৱালিটিও আছে কোৱালিটি আপোনাৰ 100 ৰ পৰা আৰম্ভ কৰি 500 1000 লৈকে আছে লয়েষ্ট 100 আৰু 50 কাইলৈ বেলেগ কিবা কিবি দেখাই দিয়ক ধুনীয়া বস্তু আহিছে जोबोद मोजां नै बायफैनो हागोन ओंखायनो गासिबो बुस्थुआनो दंफैजोबो आरोखि मोनबाय लादो बावबो आसाम सबत 250 नाকি दामটো सब 250 আচ্ছা ইয়া 200 দম ইয়া